नलेज इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायनायजों लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। फिन आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों सापात बिलाइखौ बोरै खानाय जायो बेनि सोमोन्दै फोरमायगोन। माबायदियाव खायोबा माबायदि जायो बेनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दानिया फैदो बिलाइखौ बोरै खायो। नोंथांमोना निस्सय नुदों बेफोरबायदि खायो। दा इयाव नैबे बेलेग बाहागो नोंथाङा नुदों नैबे क्वालिटियाव फैबाय। बेफोरो क्वालिटियाव फैबाय। दा जियानो जादोला क्वालिटि माखौ होनो नैबेखौ क्वालिटि होनगोन। नैखौ नै नुदों नैबे बिलाइ गोरलै गांसे एटिकलि दुटि पाट बेखौ क्वालिटि होनो। आरो जाब्रायाव नैसोर थांगोन। दा हमना ला बेफोरो थांगोन आरो बेफोरबायदि खायोबा बे जाब्रायाव थांगोन। दानिया जोङो बिलाइखौ गागेयै मादियाव खायो नोंथांमोना नुदों। नैबेखौ जोनोम बिलाइ होनो। नैबे निस्सय नुदों भिडिअ खाथियाव नैयो बेखौ जोनोम बिलाइ होनो। दा नैयाव खानांगौ। नै बेयाव खायो। दा बेयाव मानो खायो? बे जोनोम बिलाइया जाबाय बे बिदि फिसायैनो थागोन। बे देरा गुवार जाया। ओंखायनो सापातखौ नैबेयाव खायो। नै बिदियाव खानाय जायो। दा मोनसे खोथा आरोबाव नैबे जोनोम बिलाइ नङा। नैबे दा बेयाव खायोबा बे बिलाइया गावनो गुवार जालांगोन एबा देरगोन। देरोबा दा माबायदि जागोन? नैफोरबायदि गावराव गावराव नुगोन। बेफोरबायदि उनावहाय नैफोरबायदि जागोन। निस्सय नुदों नै बेफोरबायदि बिथोराव थागोन। ओमफ्राय बेखौ मा जागोन? गावराव गावराव जासिगोन। बिजौआ फैला। नोंथांमोना देखायगोन गावराव गावरावआ बोरै जायो। बेफोरबायदि जागोन। नै नुदों बेफोरबायदि जायोबा उसुबिदा जायो। बिलाइआबो मोजां बारग'बोआ। साइजबो नङा आरो बियो माने बिलाइ प्रडाक्सनाव बहुद खम जायो। स' बिलाइखौ सब समाय नैबेयाव खायो। नैफोरबायदियाव बियो बारा गोजौ नङा। खोब इसेबां खागोन। नैबेयाव दा बे खानाया जों बेखौ आसुगुरजों खानो मोना। खिन्थु आसुगुरजों खाया। बेखौ ओरै हमनानै ओरैजाय बेखौ सोखावनो नाङा। बे गावदों दा ओरैजाय बे गावोबा मा जागोन? बे सेवनायनि चान्स थायो। सेवलांनायनि चान्स थायो। बेफोरबायदि आरो निस्सय नोंथांमोना बिलाइ खानायनि सोमोन्दै बुजिदों जानांगौ। बिलाइखौ बोरै खायो नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गाव गावनि बागानखौबो खानो हागोन। दा नोंथाङा बिथिं ओरै गुवारखौ नुहरदों जानांगौ। बेवहाय 2 बिगा दङ। ओमफ्राय ओरै 4 बिगा दङ। गासैबो आंनि बारिनि गासैबो बेवहाय थागासेयाव नैयाव 3 कुइन्टेल ओंखारो। 3 कुइन्टेल बैथिं 4 कुइन्टेल 5 कुइन्टेल ओंखारो। मानोना बिथिं बारि थाबाय गय थाबाय ओंखायनो प्रडाक्सना खम जायो। स' ओजोंहाय गयबो गैयिजों बेजों प्रडाक्सना बिथिं बांसिन जायो। सायहाजों माखासे फाराग दङ। दा भिडिअखौ जुदि नोंथाङा नायनानै मोजां मोनोबा लाइक होदो आरो मोजां मोनाखैबाथ' बे नोंथांनि बाथ्रासै। आरो लोगोसे नोंथाङा जुदि बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव गोदानबा लाइकजों लोगोसे शेयार खालामनो दाबाव। दिनैनि बागान बिलाइ खानायनि सोमोन्दै फोरमायनाय भिडिअआ दिनै एसेयावनो।